खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायथि बावहरबाय। आं दायो नोंथांमोननि गेजेराव मोनसे खन्थाइ शेयार खालामनो सानदों। आं लिरनो बानानै मबाइलावनो भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो आंनि खन्थाइखौ शेयार खालामनो सानदों। खन्थाइयानो जाहैबाय बियो आंनि जिउआव माखासे जालांनाय आरो जाबाय थानाय थासारिखौ आं बेरखांहोनो नाजादों। खन्थाइनि मुङानो जाबाय लांदां गोसोनि फैसालियाव। लांदां गोसोनि फैसालियाव। आं जागायनोसै। नागिरबाय दं आं बाला गोरानाव मिजिं बुहुमाव सिनाय जानायनि, आबुं जागोनदां होनना गोसोनि साननाय, नोजोरा आंनि मोनसेल' थांखि जेराव बोसोन गेदेमा सुबुंनि अराय मोनसेल' सिमाङाव देरहानाय, गोसोनि नाजानायाव अन्थाइ बाला अराय बेसेन गोसा समा सिमांल', माब्लाबा माब्लाबा गोजोननाय मोनो जाफुंगोन मिजिं सिमाङा, नुहुरस'वाखै आं दिनै जिउ लामाखौ, उन जानानै थागोन नामा अराय सम, बाय हाजार सानो अराय नाजानाय आरो जुजिनाया अराय खम, खुगायावल' बेरखाङो अराय गिदिर राव, मेगनजों नुनानै खम्फिखां बुहुमखौ, होलांनाय बुहुमनि महिमा, थाङो फैयो समा दान्दिसेल', सानो खस्थ'यै सोरखिलांनो बुहुमा जालांदों अराय सम फिसा, लाखिनो सानो थाया अराय थेवबो नाथाय उदां साननाय, आगानफा एफा दावगायो लोगोसेनो फावसायफिनो, नेयो अराय गोदान बोसोरखौल', मा मिजिंजों जोनोम मोनामोन, गोसो दंमोन सिनायजानो बुहुम बिखायाव, खमायगासिनो जेराव अराय, हाला थावरिनो मुलुग संसाराव, गैयासै रावनिबो उदां हेफाजाब, हाबाब आय' आंनि जिउ। नोंथांमोना अननानै आंनि खन्थाइखौ शेयार खालाम, जे आंनि जा दुखुनि सम बारलांदों बेखौ शेयार खालामबाय। गोजोन्थों।